गय बेफारिबाबो जोंनो जानांगोन, माइ बेफारिबाबो जोंनो जानांगोन, फाथैनि बेफारिबाबो जोंनो जानांगोन। गासैबो नैबे हाथाय बाजारनि ओनसोल थुक्राझार हाथाय, बेंटल हाथाय थाङो आरो दिनै सान्तिपुर हाथाय दङ। जों गासैबो बे बर्डार एरियानि गासैबो हाथाय बाजार बेफार फालांगिखौ जों बर'फ्रा हमथानानै लानांगोन। नङाबा दिनै जोंनियाव हाबनायनि नामाव हाबदों, मोसौ बेफारि हाबदों, जोंनियाव गय बेफारि हाबदों, जोंनियाव गोबां बेफारि हाबनायनि उनाव बर' हारियाव जाथियाव सिं सिं माखासे अलखदबो फैदों। मानसि लांखार जायो, मानसि गोमा जायो, मानसि खावजायो, जिनाहारि जायो आरो जोंनि हारियाव माखासे गाज्रि गाज्रि थासारिखौ जोंनि आखाइनिफ्राय हगारनायनि थाखायनो जोंनि हारिया दाबो बेबादि अलखदखौ मोननो गोनां जादों। आरो बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे जोङो गासैबो थासारिखौ मालायनि आखायाव हगारनो मोना। नोंथांमोना भुटान सेरफांनि खाथियाव रायजो जायो, बेखौबो आबहावाजों गोसोआव लाखा। दिनै भुटान सेरफाङाव रायजो जानाय बर' हारिफ्रा दैबानाजों हा खुरखानायजों गोबां अलखदाव गोलैनानै दङ। दिनैबो जुदि आसाम सरकार, बिटिसि सरकारा माखासे जुदि अनसुंथाइ होनांगौमोनब्ला दाखालि दैबानाजों खुरखाजानाय, हा खुरखाजानाय गासैबो ओनसोलफोरखौ बिथांमोना रैखाथि होनायनि थाखाय बेबस्था लानांगौमोन। नाथाय मिनिथाव, लाजिनांथाव बाथ्रा, आसामा फैगोन बोसोराव फिल्मफेयार एवार्ड लाबोनो नागिरदों। 30 कौटि रां बिथांमोना फिल्मफेयार एवार्डआव होगोन। बिटिसिआबो कौटि रां बायदिसिना मालायनि एवार्ड फांसनाव होयो, बायदिसिना फेस्टिभेलाव खरस खालामगोन। नाथाय जोंनि दै बानायाव न' खुरखालांजानाय बिथांमोननो न' मोनफा मोनफा मोजां न' लुना होनायनि थाखा फैसा गैया। आरो दिनै बिनिखायनो जोङो बेखौ साननांगोन नोंथांमोन आरो नोंथांमोननि ओनसोलाव नांनायनि बारा अन्थाइ खुरख'नाय, बाला खुरख'नाय बे थासारिया खिन्थु आबहावानि थाखाय मोजां नङा। जोंनि ओनसोलाव दैबाना जायोबा जों हमथानो हानाय नङा। आइ दैया बबेजों थांगोन। दिनै अगुरि थानाय नङा, दिनै गान्दाबिल गैला, दिनै माने बायदिसिना माने गामिफ्रा गैला, नोंथांमोना मिथिगौ। दा दिनै बेबादि दाहारनि खाथियाव थानानै जुदि जोंनि रैखाथिखौ जों लाखिनो हायाबा खिन्थु बर' हारिया दैनि दाहारजों गोजावलांनाय बादि, अन्थाइ बाला गोजावलांनाय बादि जोंबो हारि हिसाबै गोजावलांनो हागौ। आरो बिनिखायनो जोङो बेजों खाब जानानै रायजो जानांगोन। जोंनि नैबे ओनसोलनि नोंथांमोना बेखौ सांग्रां जानाया मोजां। जोबथारनायाव दिनै बेजों लोगोसे नोंथांमोनखौ जि राजनितिनि थासारिखौ, जि भारत सरकारजों सोलिनाय सावरायनाय एनडिएफबि प्रग्रेसिभनि मानगोनां गाहाय नेतानि बिथाङा मोजाङैनो बुंबाय। खालिबोल' जों दहाय बर' फरायसा आफादाबो नायदों आरो बिनिखायनो दहाय बुंनाय बादिनो दिनै जोङो बुजिनांगोन। दिनै बिग्रायारि आफादफोरनि जोनोम जानाय, आन्दलननि जोनोम जानाय बर' हारियाव जोङो गावनि हारिखौ मालायजों गादब जानाय, मालायजों नासयजानाय, मालायजों गादबनानै सालायजानाय, खुंथायाव नेवसि जानायनिफ्राय रैखाथि मोननोसो बर' हारिया सोमावसारदोंमोन नोंथांमोन। आरो बिनिखायनो दिनै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बादि मानसिखौ मोनदोंमोन जे बर' हारिया गावनि आथिङाव गसंथानो थाखाय आलादा रायजो नङाबा जेबो जाया होननाय सुबुं। बिनिखायनो एनडिएफबिनि जोनोम जादोंमोन जे बर' हारिया बुहुमाव उदांस्रि आलादा हादर होननानै बिथांमोना गिबियावनो जागायदोंमोन। आरो बिनिखायनो दिनै जोङो बेबादि मानो जागायनो गोनां जाखो? दिनै बिएलटिआबो जोनोम मोनदोंमोन बेबादि थांखिनि थाखायनो। आरो दिनै बर' हारियाव बेबादि हाजार बेबादि गावनि हारिया मालायजों गादब जानो मोनैनि जानाङैनि थाखाय, मालायजों जाहाथे सुसि जाया, नेवसि जाया, बिनि थाखाय जाहाथे बिथांमोना माने बे माखासे गासैबो माने थासारिखौ लानानै जाहाथे जों रावजोंबो गादब जाया। बर' हारिया बेयाव दहाय बुंनाय बादिनो जोङो जुदि दिनै दहाय फंबाय सासेया मेथाइ रोजाबदों, बर' हारिया राजा दंमोन, रानि दंमोन। जोङो जुदि बैबादि थासारियाव दिनै राजा दंमोन, रानि दंमोन होननानै जोङो जुदि आगुनि थासारिखौ नायोमोनब्ला हयथ' राजानि खोथाया सोलिजोबोमोन बै समाव। भुटानाबो राजानि सासनाव दङमोन। 2015 मायथाइनिफ्राय बिसोरबो गणतान्त्रिक देश जाबाय। आरो दिनै जोंनि गणतान्त्रिक देशआव इन्डियाया बुहुमाव सबसे देरसिन सुबुं सानखो थानाय मोनसे गणतान्त्रिक देश। आरो बिनिखायनो दिनै जों गणतन्त्रआव जों सुबुंनि जे गोहो, जों सुबुंनि जे मोनसे मोनदांथि, बेखौ लानानै दिनै बर' हारियाबो गोबाव समनिफ्राय 50 बोसोरसिम दिनै जोङो भारत सरकारजों दावगानांबोबाय। आरो दिनै
जोंनि गणतन्त्र देशआव गणतान्त्रिक देशआव जों गणतन्त्रखौ दहाय खालामनानैनो जोङो गावनि आथिङाव गसंथानो थाखाय जोंनि खुंथायखौ जोङो मोजां खालामनो थाखाय गावनि हारिनि रांखान्थि समाज बिथिं सोलोंथाय गासैखौबो जुदि जोङो मालायनि सासननिफ्राय रैखा मोननांगौब्ला किन्तु जोङो जिरायनानै थानायनि सम गैया आरो बेनिखायनो दिनै जोङो नुदों जे मालायनि खैसारियाव जोङो दिनै गादब जानायखायनो जोंनियाव सोलोंथाया जौगायाखै जोंनि ओनसोलाव गोबां फसंथान नांगौ बायदि जों मोनाखै आरो दिनै जों आसाम सरकारजों बारे बारे बुंसेयावबो आसामा दिनै सेपारेट डाइरेक्टरेट जोंनो होआखै जोंहा बर'हा 12 जन एमएलए थानायनि उनावबो दिनै मन्त्रि साथाम थानायनि उनावबो आसाम सरकारा जेखौ जोंनो खालामनानै होनांगौ बे थासारिखौ बिथांमोना जोंनो खाबु होआखै नाथाय जोङो नुनो मोनदों माखासे ओरैबायदि खैसारि जे बिथांमोना राजनीति लाबालाबनि थाखाय जोङो बुंनांगौ जाबाय जे बिथांमोना राजनीति लाबालाबनि थाखाय गोबां बायदिसिना खैसारि खालामनानै गावनि हारिनि सिङावनो माखासे गिथावथाव थासारि सोमजिहोनानै बिथांमोना हारिखौ गादबनानै सासन खालामनानै लांनायनि आखुथायखौ जों मोनदों दा बिनिखायनो दिनै जाय राजनीति बिथिङाव दैदेनगिरि महरै बिथांमोना जायगा लायो गणतान्त्रिक देशआव बिथांमोना राजा नङा जोंनि देशा राजानि देश नङा आरो बिनिखायनो दिनै सोरबा मन्त्रि जानाय सोरबा मिनिस्टार जानाया राजानि सासन बादि बुंबानो जाजोबनायनि गणतान्त्रिक देशआव जेबो गैया आरो बिनिखायनो दिनै जोङो भारत सरकारखौ बुंदों जे नोंथांमोना ट्राइबेल बानायनो थाङोब्ला गोदान 6 हारिखौ दिनै जों बर'जों लोगोसे आसामनि गासैबो ट्राइबेल माहारिया ओरैनो जिरायनानै थानाय नङा आरो बिनिखायनो दिनै जोङो बुंनो गोनां जादों जे नोंथांमोना जुदि गोदान नागरिक आयेन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि लाबोयोब्ला जोंहा दिनै खैफोद दं दहाय जोंनि माखासे सासे आदा सानजाना बुंलांखाबाय दा बिनिखायनो बेफोरबायदि खैसारियाव दिनै जोंनि मन्त्रिफ्रा दिनै जोंनि एमएलएफ्रा दिनै बिथांमोना मिमाव माने बिथांमोना सिरि दा बिथांमोननि जे राजनीतिनि माखासे खायदा कौशल बिथांमोना हारिखौ रैखाथि होनायनि फारसे दिनै बिथांमोना नोजोर गैया दा बिनिखायनो जों दहाय बर' फरायसा आफादा बेफोर बाथ्राखौ बुंनो गोनां जायो मानोना जोङो दिनै हारिनि रैखाथिनि थाखाय जाय बिथांनि थांखिफोरखौ लानानै दिनैनि समसिमबो जोंनियाव सोमावसारनाया दङ आरो बिनिखायनो जोङो नुहुरदों जे दिनै जाय बिथांमोना बायदिसिना पलिटिकेल एलायन्स बायदिसिना पलिटिकेल बुजिलायनाय सेटेलमेन्ट लाबोनायनि सेस्ता खालामनानै दिनै माने बर' हारिनि सोमावसारनायनि थासारिखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बिथांमोना किन्तु बेयाव फेलार जागासिनो दङ दा दिनै जोङो मिथिगौ जे बिथांमोना दहाय रायखांनाय बादिनो बिएनसि दानाय समनिफ्राय बिथांमोना बर' हारिखौ खौसे खालामनानै दिनै माने बिथांमोना बर'लेण्डनि सेटेलमेन्ट लांनायनि बाथ्रा बै समाव बुंनो होननानै खोथा रुजुदोंमोन नाथाय बिथांमोना ससे आवगोलांनानै गावसिनि खामानिया जाखांनायनि उनाव रावखौबो केरकेरायासै रावनिबो बिथांनि थांखिखौ सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना राहा लामा लायाखै आरो बिनिखायनो दिनैबो जों नुदों हयथ' बिथांमोना फैबाय थानाय बिटिसि इलेक्सना खाथि जानायखाय दिनै सोरबाया बायदिसिना खायदा कौशल खालामनानै मोनब्रै जिल्लाखौनो बिथा खालामनानै बायदिसिना बिथांमोना बिबुंथि होनानै दिनै माने जोंनियाव राजनीति लाबालाबनि थाखाय बिथांमोना आरोबाव लामा हान्थिनो नागिरदों दा बिनिखायनो बर' हारिया बेबादि सोरखौबा गादियाव बसायनानै सोरखौबा गादियाव दोननानै दिनै जोङो माने बेबादि राजनीति लाबालाबनि थाखाय हारिखौ अलखदाव फैनायनि सम गैया दा बे अलखदनिफ्राय उदां मोननो थाखाय जोङो जोंनि हारियाव बेसेबां समनिफ्राय बुजिनानै नायोबा जोंहा सोमावसारनाय जादों बे ओरैनो जायाखै दा बिनिखायनो गोदान लाइमोनफोरखौबो जोंनि आथिखालनि लाइमोनफोरखौबो जाय नोंथांमोना मिथिगौ जाय नोंथांमोना बुजिगौ जे दिनै बर' हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु दोरों ओरैनो बेयाव जों थांनानै थायाखै जोंनियाव सोमावसारनानै हाजार मुंख्लं जानायनि उनावसो जोङो दिनै बे थासारियाव फैदों आरो बिनिखायनो दिनैनि आथिखालनि थासारियाव जे राजनीतिनि माखासे जोंनि सेटेलमेन्टनि बाथ्रा सावरायनायनि बाथ्रा दिनै आलादा बर'लेण्ड रायजोनि जे एमिकेबल सल्युशननि बाथ्रा जोङो भारत सरकारजों सावरायगासिनो दङ बे थासारियाव जोंबो उन जानानै थायाखै आरो बिनिखायनो जों सोमावसारग्रा हान्जाया गोसो गथायो जे दिनै
भारत सरकारा जोंनो होनांगौब्ला मोनसे एमिकेबल सलुसन होनांगोन आरो बै समसिम जों गणतान्त्रिक आरो जों गासैबो बर' सुबुंखौ लानानै आरो गासैबो बर' हारिया दिनैसिम जों गसंथानानै थानांगोन आरो बिनिखायनो जों खावलायदों आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आंबो खावलायबावगोन जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव जोङो माने हैहाय मैमै जोङो सोमावसारनाय थासारि फैयोब्ला नोंथांमोनाबो लोब लोब जोङो ओंखारनो गोनां जागोन दहाय तेलेंगानानि बाथ्रा लानायावनो माखासे बाथ्राखौ मख'नांगोन जेब्ला तेलेंगानाखौ फोसावनायनि उनाव तेलेंगानायाव ओरैबायदि आन्दलन जादोंमोन जाय समाव बिथांमोननिया फोसावजाखांनायनि उनावसो आन्दलन खालामनाय समाव सुइसाइड जानानै थैनायनि मानसि ओंखारदोंमोन आरो दिनै बिथांमोननियाव रेल लामा राजा लामा बेसेबांबा गोबाव समनि माने बेबायदि बन्द जादोंमोन नाथाय जोंनाथ' दिनैसिमबो फोसावजानाय अबस्थायानो फैयाखै आरो बिनिखायनो भारत सरकारा दिनैसिम जोंनिखौ फोसावाखै नाथाय बेबायदि फोसावनायनि उनावबाबो जोङो सोमावसारनांगोन आरो फोसावजायै समावनो जोङो जुदि दिनै गावखौनो फावसायनानै लायोबा बेयो जानाय नङा दा दिनै जोंहा फावसायना लानानै सम गैया सोरबा खैसारि खालामनानै दान मोनसे मोननैनि बाथ्राजों बिथांमोना जुदि सेटेलमेन्ट खालामनायनि बाथ्रा बुंदोंब्ला बेखौ जोङो माने फावसायना लानाय होननानै साननांगोन दा बिनिखायनो सोरबा जिरायनोबा जिरायथों नाथाय आलादा रायजो बदलायना मोननांगौनि थाखाय जि खामानिखौ मावलांनांगौ जि खामानिखौ दिथा होलांनांगौ जि खामानिफोरनि थाखाय सोमावसारनानै दिनैसिमबो गोथाङै दं सोमावसारारि आरो बिग्रायारि बिथांमोना दाबो मावलांगोन आरो जों गोसो फोथायो जे बर' हारिखौ लानानै आरोबाव फिन खेब जोङो खैसारि खालामनायनि थासारियाव जों फैनायनि सम गैलिया दा बिनिखायनो बे माखासे बाथ्राफोरखौ खावलायबाय जे नोंथांमोना दिनै जाहाथे रावबो राजनितिनि खैसारियाव आन्दायनानै थानाङा आरो बे समा जोङो बुजिनानै जोंनि सोमावसारनायखौ जोङो बुजिनांगोन गोलाव समनि सोमावसारनायनि समखाय दिनै जोंहा बे समसिमावबो जोंनि सोमावसारनाया दाबो दङ दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय इयुन समाव जाहाथे बेबादि थासारिफोर फैयोबा जोङो जयै आरोबाव बे खामानि मावनायाव सोमावसारनायाव जों जयै बाहागो जानांगोन दा बे समाव नोंथांमोना गोबाव सम थाबाय आरो बेवहाय जोंनि दिनैनि बेंटल दख'रा एबसुनि जे गेवलां मेल बेयाव दिनै नुजाफैनाय गासैबो दैदेनगिरि एनडिएफबिनि गाहाय नेहाथारजों लोगोसे बिथांमोनखौबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हामबायनाय होबाय आरो लोगोसे बेयाव नुजाफैनाय गासैबो आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन जोङो दिनै बिग्रायारि आफादफ्रा ज'यै जे सिन्ताखौ खालामदों जि थासारिखौ जों मिजिंथिदों आरो जि समनिफ्राय बर' हारियाव